来了。आरोबाव फैबाय दा बरिया बे दख'नानि एक्टरा बे मेकआप खालामगासिनो नैबे एक्टर ओमफ्राय नैबे एक्ट्रिस साब्ला फैबाय थानानै बिदि होननानै गाज्रि खालामो डिस्टार्ब जालायो सेस खालामगोन बियो दंस' खालामजोबगोन सिङाव एसे आदा जोंखौबा थांफागासिनो थांफा आना होनांगौनो माबा शुटिं खालामनायाव जायोनो केमेरा खेबग्राफ्रा एक्टरनोलाय एक्टराबो जागोन खोमा मिथिया हाना होदों आं र' ए दे ओमफ्राय थिं मिनिया ओंखाम जादों आरो ना hello. दे Hello. Không thường nhỉ? ui Ai ơi! Một thằng nữa à? Học bữa nào, học bữa nào. Ai ơi! बेनो दे सारा गोजा बिदि जादों आरो माबायदि मोनदों गरमाव बिराद मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों ना माबायदि मोनदों आनैमोन गरमाव फैसा नांगौ ना Sini. Bos. Sabda, numpai. Thangda. Rokat. Saya bari. Ro. Jung dah habis. Dah habis. Bas, lipsi. Raka tuh. Oh ya, kalau dapur yang ada phone kamu lah. Nungsa dulu,
Laman बाराबा जाबासै लामानोसैलां बेनो जाथोंसै ना फाइनाल फिक्स आदा बानायबाय जायगायाव फिक्स बानायबाय एक्टर मोनदों होननानै एसां दुगा जाना नायो टाइमाव फैनांगौब्रा लिंहरलालै दखल गैया फाइनाल बेनो थाब फैना दुगैनानै आराम स्रां फैनो